23শে আশ্বিন 11ই অক্টোবর 2023 76তম গোলাঘাটি শহীদ দিবস प्रत्येक बছর 76 বছর रमैन अधिकांश पालाई दङ पालाई एखाने खागामानि बिसिंतिनो खादमानि बिसिंतिनो तामने बागि हिमालय हमते दिननो चीनी राज्य 1947 साल থেকে 1949 साल 2 বছর দেওয়ানি শাসন দংমানি बे देवानी शासननि जराव जेभावे अन्याय अत्याचार এই अत्याचारनि फसल हिसाबे अदिन जेमन गोलाघाटी शहीद दिवस महाजननि जुलुमनि बिरुद्धे लड़ाई खेले थाखिनि तीतन प्रथानि बिरुद्धे लड़ाई खेले थाखिनि कुमारी मदती रुपुश्रीनि शहीद ठीक गसंनाय नांगौ अब हाइकेन जनशिक्षा आंदोलन परवर्ती समय गणमुक्ति परिषद शोषणनि बिरुद्धे अन्यायनि बिरुद्धे महाजननि जुलुमनि बिरुद्धे मिलिटारिनि जुलुमनि बिरुद्धे ई लड़ाई खेले थाखिनि बरफ शहीद जों दिनै शहीद 13 जना अजागा बुंमुं दङ बरनो सोंमुंखौ खायनाय गभीर सरकारनि बेराम खायनाय एवं गाबोनि लगे बुं नक नखनि प्रतिसिनि सौमुखमनमेतासिन प्रकाश खायनाय अब बालाई खेन दिन गावनो साना थांखांखाय जेरकम भावे अजागाव अन्याय भावे जेखाने महाजन विशेष खायै विशालगढ़नि हरि साहा वो अजाराव एमएसए 1949 साल खरा त्रिपुरा राज्य खरा आबुनि लगे मोसौ तामनाय विभिन्न कारणे एलाकानि मोसौ गृह जंतु तामनाय वाक टक हरि थिमानि जरा अबुनि बागै माइ बकम उत्पादन गांक्लाय महाजननि थिनि जे रां माइ रोथाय दंमानि अ माइ ठीक आसे सोंग्रोनाय नोंथांखौलाय लागाय हिसाबै सोंख्लांदि परवर्ती समय जों किसा किसाके सुनाय किन्तु महाजननि शोषण अत्याचार एत जुलुम एत मात्राय बेसि जे कोनो मते कृषकफोरखौ आपुस खायै बरफनो माइ रिक्लांनायनि बेबस्था खालिया जोरखे माइक्लांथानानि चेष्टा खायखा प्रतिबाद प्रतिरोध এই प्रतिरोध खाने थांखिनि बरफनो पुलिस एवं महाजन सेदिननि देवानी शासननि पुलिस राजतंत्र कांग्रेस इनडाइरेक्ट कांग्रेस सरकार मिली लायै बरफनि जे पुलिस अजागा निर्बिचारे बरफनो पुलिस खेबथारखा आगुनि परेबो कोनो বিচার करि परवर्ती समय संरक्षा এই आंदोलन फसल हिसाबै गोटा राज्य आंदोलन जेमन तेमनि तेरे तेरे खायै महाजननि शोषणनि बिरुद्धे लड़ाई शासननि बिरुद्धे लड़ाई तामनाय मिलिटारिनि अत्याचारनि बिरुद्धे लड़ाई परवर्ती समय फरेस्ट जुलुमनि बिरुद्धे लड़ाई आबुनि परेनो गणतंत्रनि लड़ाई निर्वाचन माखायनाय गणतंत्र तामनाय बरफनि रेनाय मारिनाय एवं चीनी विशेष खायै साहित्य शासननि आंदोलन कक बरफ शासननि आंदोलन एवं फरेस्ट जुलुमनि बिरुद्धे आंदोलन एकेबारे फरेस्ट जुलुमनि बिरुद्धे लड़ाई खेले थांखिनि मोहनी त्रिपुरानि थि फसखा कक बरफ सह साहित्य फादाबि खेले थांखिनि धनंजय त्रिपुरानि थि फसखा आवा हिकेन इतिहास तैयारी खायै लड़ाई बरफनि बागै लड़ाई खायै राज्यनि बरफनि लड़ाई खेले थांखिनि गणमुक्ति परिषदनि सिनि नेता कर्मीरा थैनाय नांखा शत शत नेता कर्मी जेल 24